हामबाय फैलागा दिनै 26 तारिख सरस्वती पुजानि उपलक्षे जतन थाखा आमदायसिबाय जत फाइनाल दङ इब्राहिम मुथानि वारियर्स YPF PWF मुसनियाखौ जानो लिडार सात चन्द्रन प्रेसिडेन्ट दङ गोनां जोंनि मावनायफोरा जत लिडार्स दङ बिसास खालाय जों दिनैनि इरेनो जों मेसेज रहा जे 39 मुलुग जों जय हंनाय बिनिफ्रायनो दिनै प्रमाण बिनिफ्राय जत ताकुताय बुसुलांनां बयनानि मुसु नखनि बासारि खागै याक बारिये महाराष्ट्र ताई किस्सा 16 तारिखे जुदि फान्ड हालाय जों इरिनि हयते जों बिजय थानाय बिजय माने साथे साथे सिनि जे मानथाय जे तंमानि सिनि जे ग्रेटर त्रिपुरा लेक आबो जे महाराज बिनिफ्राय जे मुभमेन्ट एकदम जुगुथाय तंमानि जों बिनि साथे जों बुनोबा आदाय थायनाय बिनि बागै जतन कइमो खादि जों जत बायसा साराय हयते बुरा हयते बुरि हयते जत एक साथे खालायो जों इउनिटी खालायो जों फाइट थायनाय जों बिनो जितिनि बुंनाय सिंखना का कायसा ग्रुप दिल्ली थांजाक बीजेपी बाय अलायन्स संनाय नि आबो सुजराते कुबु नियानो सिनि जे टप लीडर संनाय र सिनि EM संनाय र CM संनाय र सिनि हुबाग्रा बरकनो नियानो सिनि जे होम मिनिस्टर अमित शाह जी जे मर्निंग कल खालामनाय बिसिंते बरक जे सिनि डिमान्ड जे तंनाय क्रेटा टिपल नथैनो सि इशुनो दैनो तिनि टक सलाय दं दिनि बायनो मियाबो चलिखा तिनिबो चलिनाय भारतनि सिमि इजे सिनि डिमान्ड तिनि टक सलाय दं Korang pisanai tan saya prishelairai tung salama ohimnai han sakhe ubagani lama han sani jobao ubagani lama Lama
jobao